रंजानाय हस्टेल 50-50 100 जों खुलुम रिजाका पहिलानो हामायाफोराव दिनै वामचाइनिल' महामचाइनिल' दिनै टिटिआइडिसिनि बरं गोनां इएम कमल गलय सार फाइमाजा फाइगा दिनै म साब डिभिजननि एसडिएम परिमल बाबू शिक्षासि मेन आगिनि हाय हुगो 1 केजी माइ रिखाखाय कायखाखाय 100 मन थाइलिया ताबो आस्ते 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 कमी गई फाइलु हानि तेज कमी फाइउ आबायनि बागैनो जों बुसखांनि साल' चिनि थांनायनि बागै चिनि बोसाबुति रंनो जों लेखाफोरा मा फोरोंनाय ओ गामिनि बर'रक ओ गामिनि जे चेरायखोनाय रंनो शिक्षित खायै समाजनि चाकरि टाकरि मा खायनाय ओंखायसे बर'नि नवोदय गामि जों सासा आंनाय हुक खायै जों आगिनि हाय सामुं तांगै ते ओ नवोदय गामिनो जों सासा खायनाया आबायनि बागैनो तिनि प्रधानमन्त्री नाहारमुं तिनि मोदीजिनि नाहारमुं जे 75 বছরবো চিনি বড়রক যারা জনজাতি চিনি তিপ্রাসা হিনজানাय जों उखुलक लायजाक जों दाबो शिक्षा दीक्षा उन्नति मा खायनाय आं एडिसि सरकार बाय कक सालायै ओ नवोदय गामिनो हाई स्कुल सोनामनानै व्यवस्था खायनाय आमायनि बागैनो बसखांगो 5 जरा बाय कुरंया मन क्लास 10 खायनो नांनाय क्लास 10 खायै उरो तंनानि परिनानि जतन खायनाय आंगरनि इएम बाय कक सालायै मन जोंनो टिटिआइडिसि ताबुक सालगो टिटिआइडिसि नि होयदे जों मन हेन्डओभार खायनाय आं डिउ बाय कक साका डिउ लेटार सिनाय एडिसि बाय कक सालायै जों मन क्लास 10 पर्यन्त खायनाय बसखांगो सुदुआनि अनुरोध तंनाय नरक नंनि बोसाबुतिनो मा परिरिनाय बोसाबुतिनो परिरिखाय नंनि भबिष्यत गाहामनाय आबायनि बागैनो जत उरनि जारा उखुलक लायजाक माने बुकुंबारानि बिसिंफोर रियां जारा रियां बरक सिनि दफाव उखुलक लायजाक आङै उखुलक लायखा लेखाफोरा सोलोंया आबायनि बागैनो उखुलक लायो जों दाबो लेखाफोरा मा सोलोंनाय लेखाफोरा मा खायनाय सिनि बोसाबुतिनो मा गहरिनाय ते बिसिकक साया नरंनि उजों अनेक समस्या दङ जों साइमोनो खायसे इएम साइ बसागा जे लामा कारेन्ट दै नरंनि बागै जतनो सेंसन जा जोंनि प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदीजी नरंनि बागै जतनो सेंसन खायजाक जे नरंनि दै कारेन्ट ते लामाबो आं खायसिंगो पुरनि जे एनबिसिसि नि जे अटर एक्जिक्यूटिव इंजिनियर बांकक साका कयेक तिनिनि खरानि बिसंग रमदिन साका बरक सावा वाते खायमिया दिबा वाते बलं हकमाया दिबा हगुइमानो मा खायनाय चिनि बागै कारेन्ट जे सोलार माने सोलार नष्ट खाङा आं सोलारनि जे एडिसि ते राज्य सरकार जों आलादाया राज्य सरकार ते एडिसि जों आलादाया एडिसि नि बर रक जदिनो डेभलपमेन्ट या हाकाय चिनि राज्य उन्नति या आबायनि बागैनो जों याक बा याक मिलुवै जों इएम टिटिआइडिसि नि इएम चिनि कमल कलय बाय जों कक सालायना चिनि एरियानो जों डेभलपमेन्ट खायनानै आगोबै दङ बबा चिनि राज्यनि बायरिया टिटिआइडिसि चिनि राज्यनि बायरिया चिनि स्टेटनि बिसिङावनो आबायनि बागैनो एडिसि डेभलपमेन्ट याखाय राज्यबो डेभलपमेन्ट या आबायनि बागैनो बुसखांगो एडिसि ते राज्य सरकार मिलिवैनो जत सामुनो जों तांगायनाय ते आं बिसिकक सालाया आनि डिएमओ इमारजेंसि मीटिंग तमा बागै आं कमल बाबुनो साका आं माथानाय होनै ओ पान्नानो पायसा जरा सिनि इएम साबितनाय बेलाय हामबाय जतनो खुलुमबाय।